Ang oरैबायदि खस्थ' होयो आंखौ ओंखाम जानो नागिरबाबो ओंखाम थोरसिखौनो गारहरना होयो दै लखबना होयो। नोंथांमोना थाम्बनेल आरो टाइटेलखौ नायनानै निस्सय मिथिखाबाय जानो हागौ दिनैनि टपिकआ मा टपिक जागोन नङा होमबा लोगोफोर नोंथांमोना ससे क्लिप भिडिअखौ नुखांखाबाय जानांगौ फेसबुकफोराव अब्लाबो माने बेनि बिखौ माने फंसे बाथ्रा सावरायगोन नोंथांमोना ससे क्लिप भिडिअखौ नायलांबानो जाबाय दिनैनि टपिकआनो जाहैबाय बिफा आरो फिसाजोनि सायाव माबायदि बेबहार नङा होमबा लोगोफोर नोंथांमोना ससे क्लिप भिडिअखौ नायलांग्रोदो। सारा सानसे हाजिरा मावनानै ओंखाम बोथिसेखौनो मोजां मोनजाफैया। अखाबाथाय ओरैबायदि खस्थ' जानांगौ जायो लोगोफोर ओंखायनो होनदोंमोन आं दंफां हानाय दं नालायथो फैसा गारनानै दंफां हानाय बे दंफांखौ मोजां थिखोना दोनबानो जायो होनना बुंदोंमोन आं बुंजिर हरजोब्बायमोन आरोना बिनिनो बिराद दाय जाबाय सानाव सानसे लोंना फेना थाखादों आं हाजिरा थांदों आरोना लोगोफोर आं गुमै मोननाव बानलु गायनो हाजिरा लिंलांनायखाय आं थांदोंमोन सानसेयाव 250 मोनो आरोना लोगोफोर ओमफ्राय बेबायदि बुंनायजों बेदर जानो फैसा एक्स' बिनायजों आं हरनो हायाखै आरोना लोगोफोर फैसा गैया आंनाव जा मोनो आं बेजोंनो खरस खालामो बेखौ जेबो मिथिया। मोजां दोनना ला होननानैसो बुंदोंमोन आं बेखौनो जेबो दावराव खालामबाय दिनैल' नङा आरोना गोबां सम जाबाय दिनै आइबो गैया आं हारसिं थायो न'खरखौ आंनो सालायो होननाय बायदि अमा लायो आं बोरमा लायो दाउ लायो जाबानो आं न'आवनो बाहायो न'नि खरसावनो बाहायो। बिमा बिफाया मोजां नङाबा बेबायदि दुखु खस्थ' सहायनांगौ जायो फिसाफ्रा लोङो जायो जायजों बेजों हेबो बिनि खोथा आं बयनिबो सिगाङाव बुंजायो बयजोंबो सोंखारि जायो आं बिसोरनि थाखायनो मिनियोसो मानसिफ्राबो खोन्थाबा बुंबाथाय रावबो जोंखौ मोजां मोनो होनो आरोना आंखौसो नुयो गाज्रिखौ मालायनि बिफाफ्रा माबायदि आं मिथिया आरोना आंनि बिफाया ओरैबायदि खस्थ' होयो आंखौ ओंखाम जानो नागिरबाबो ओंखाम थोरसिखौनो गारहरना होयो दै लखबना होयो खयथासार गाज्रि बेबहार खालामो लोगोफोर मा बुंनो एफा गोबाव जाबाय आं दिनैसिमबो सहायना दं हाया आरोना सम मोनसे सहायनो साना सानसे हाजिरा मावना फैनानै ओंखाम मोनसे जागोन सानदोंमोन आं गैया गावहा जायै लोङै पेटआ फुल जानानै थाबाय आं फैनानै जेबो खालामफैनो हायासै बहानिफ्राय फैसा मोनना दरनना होबाय थानो दे आं लोगोफोर बेबायदियावनो फिसाफ्रा गाज्रि जालाङो लोगोफोर सोरबा फिसाया ओरैनो गाज्रि जानो होननानै जाया दिनै जों सहायनो हानायखायसो सनाय इमान गोबाव जाबायलै लोगोफोर आङो उन्दैनिफ्रायनो दिनैसिमबो आङो ओंखाम बोथिसेखौनो मोजां मोनजायाखै होनजायो एकदम सहायबाबो सहायख'नोनो हालायलाङा आंनि होखारोल' आरोना लोगोफोर होखारो रायो गोदोनायाव आलायनानै थैयोनो मुलिफोर लाबोनाय दंबा जाना था होनो आं सानोबो आरोना लोगोफोर बेबायदि खालामनो होननानै नाथाय आं बिराद अननाय दं आरोना बेबायदि अयथासार खालामबाबो आं गारनानै थांबा मा जागोन माथो बेफोरखौ साननानैनो थायो आरोना लोगोफोर आं जेबो मोना आंखौ रायबो आं जेबो मोना आरोना लोगोफोर खिन्थु मेंनानै फैबाथाय आं बेबायदि असान्थि खालामबाथाय अयथासार दुखु नाङो आरोना गोसोखाङो रोमै रोमै दिनै जोंहा रावबो गैया आबौ आदा आगै जोंहा रावबो गैया आं हारसिं आइबो गैया जोंहा आं हारसिंल' आंनो हाजिरा मावो आंनो मैगं थाइगं बायो आंनो जायो गाव सानसे लोङै जायै थायो मालाबा सोरबा हाजिरा लिंबा थांबाय हाजिरा लिङाबो गैया लोंनानै जानानै मानसिफोरजों बायदिसिना नांलायो खमलायो दिनै बेफोरखौबो आं खोनासंनांगौ जायो हजम खालामना लोगोफोर नोंथांमोना ससे क्लिप भिडिअखौ नायनानै निस्सय मिथिखाबाय जानो हागौ नोंथांमोना निस्सय बे भिडिअखौ माने थांखांनाय समनि भिडिअखौ बुरखांनानै ससियेल मिडियाआव गारफैलायबाय होननानै साननो हागौ लोगोसे बेयाव माने बिराद गिदिर अर्थ दं आरो लोगोसे संसार जानायनि बेलायाव बिमा गैयाब्ला निजिनि असे जोनोमगिरि बिमा गैयाब्ला संसार जानायाव मा जायो नङा होमबा लोगोफोर गासैनि खुगायावबो जों मिथिबाय थायो जे बिफा थाब्ला हामगौ ना बिमा थाबा हामगौ
जे हमना ला बिफा गैयाबाबो बिमा थामानो बांसिन मोनजायो संसार जानायाव सोरबा सासेनि गेजेराव सोरबा माने रुंसारि जालाङोब्ला नङाबा लोगोफोर बिमाखौनो बांसिन मोजां मोनो नङाबा लोगोफोर बिनि सायाव फंसे बाथ्रा सावरायगोन दिनैसिम बिसोरहा माने बिदा फंबाय बिबि बिनानाव रावबो गैया होनना बुंदों लोगोसेयै गावल' होनना बुंदों आरो दै माने गावल' आरो बिफाल' होननानै बुंदों बिफाया माने ओरैबायदि गाज्रि बेबहार माने बाहायबाय थायो फिसाजोखौ जेरै हमनानै ला हाजिरा मावनानै फैयोब्ला मोनाबिलि समाव ओंखाम जानो नागिरनायाव माने ओंखामाव दै लुना होनाय ओंखामखौ गार'ना होनाय आथिंनि जोथ्रोना होनाय लोगोसेयै बोग्लि बोग्ला खालामनाय बेफोरबायदिखौ माने बिफाया माने गावनि फिसाजोखौ गाज्रि आखुजों बाहायनाय एबा गावनि हिन्जाव महरै स्टाइलै बाहायनो नागिरनाया जोंनि बर' समाजनि थाखाय बिराद आनलिगेल जायो बेफोरखौ जोङो सायबिजिर खालामनांगौ लोगोसेयै बिफायाखौ माने बुंदोंमोन जाहैदो इमान थाखा गारनानै काटखौ हानानै दोनदो एम्फौ खुरजोब्बाय जामनानै दोन होननायावनो माने बिराद गिदिर काहिनि जालांनो हमगासिनो बिसोरखौ माने निजिनि बिफाया फिसाजोखौ माने सोरबा माने आलायना थैनो होनाय लोगोसे बिस मुलि लोंनानै थैनो खोन्थानाया माने बर' समाजनि थाखाय बिराद आनलिगेल जायो बेफोरखौ माने जोङो गुबुन माने गुबै बिफा होननानै साननो लाजानो बायो आरो जेरै हमना ला निजिनि बिमा जेरै हमना ला बर' बिमा जेरै आइ नङाबा लोगोफोर आइनि अर्थ'आनो बिराद अन्थाव बाथाव जेरै हमना ला बर' बिमा नङाबा लोगोफोर जोङो बिफा गैयाब्लाबो जों बिमा थाथों होननानै सबबो बर' जों सबबो माने सबनि खुगायाव माने खोनायो जेरै हमनानै ला बिफाफोरखौ मोजां मोना बारा बिमाफोरखौ मोजां मोनो बेफोरबायदिखौ माने बिफा गैयाब्लाबो बिमा थानांगौ होननानै जोङो ससियेल मिडियायाव बा जिखुनु माने संसार जानायनि बेलायाव बहुत मानसिफोरनि खुगाखौ बाथ्रा खोथाखौ खोनायो गावनि जोनोमगिरि बिफायानो निजिनि फिसाजोखौ गाज्रि आखु देखायोब्ला गावनि बिफायानो गावनि फिसाजोखौ थैनो खोन्थायोब्ला गावनि बिफायानो फिसाजोनि ओंखाम जानायखौ नायनो हाया जोथ्रोनानै होयोब्ला थोरसियाव दैल' हमना होयोब्ला ओंखामखौ गारना होयोब्ला मा जागोन समाजाव बेखौ जोङो एक्सन लानांगोन जे हमना ला संसार जाखानाय गामिनि थासारिफोरखौ नायनानै जिखुनु जोंना सेक्रेटारि आफादगिरि जि बिथांमोन दं नालाय बेखौ माने साइसेन्टि फिसाजोखौ सामलायनो हायाखै बा फिसाजोआ गाज्रिबा बिफाया फंसे फंनै बाथ्रा बिफाखौ फिसाजोआ हाजिरा मावनानै फैसा थाखा जिखुनु होफैदों न'खर सलायदों जेरै दाउ अमा बोरमा लानानै बेफोरजों खरस खालामदों होननानै बुंदों गाव जौ जुवा लोंनानै थायो मानसिफोरजों नांलाय खमलाय जायो फिसाजोआ रिपिट खोनाफिननांगौ जायो बेफोर दुखु खोथाखौ जों ससियेल मिडियायाव खोनानो मोन्दों लोगोसे गावनि फिसाजो बुंनायनि खुगाजों नङा होमबा लोगोफोर दिनैसिम गावनि जोनोमगिरि बिफाया फिसाजोखौ बेफोरबायदि थैनो होनाया माने बिराद गाज्रि आनलिगेल जादों लोगोसेयै बेखौनो बुङो मानसिफोरा कि बिफा गैयाब्लाबो बिमा थाथारनांगौ होननाया निस्सय राइट जाय बायदिनि फिसाजोफोरा माने बिफाफोरानो थैनो खोन्थायोब्ला बिफाफोरानो बिस लोंनानै थैनो खोन्थायोब्ला फिसाफोरालाय मा दंबोयो फिसाफ्रा मा खालामबावनो होमबाथ' गाज्रि गथ'फोराथ' ओरैनो गाज्रि जाया नंगौना लोगोफोर दिनैसिम बेफोरबायदि गथ'फोरखौ फरायहोनो हायाखै मावनो दांनो होनो हायाखै लोगोसेयै बेफोरनि मावनाय दांनायखौ मानो जानो लुबैयो जिखुनु माने न'खराव जिखुनु बिमाथ' गैखाला जेनेबा बिफाफोरा मानो बेफोरनि मानसिफोरनि बा गावनि फिसाजोफोरनि मानो मावनाय दांनायखौ मानो जानो लुबैयो बेफोरखौ माने मानो बुजियाखै लोगोसेयै कलेज फरायहोनो हायाखै दिनैसिम गोजौ थाखोआव आन लेभेलाव लांनो हायाखै बेफोरखौ बिफामोनहा बुजिनांगौमोन दिनैसिम हमना ला फिसाजोफोरा माने हाजिरा मावनासो बिफाखौ जाहोनांगौब्ला मा समाज जागोन बा माबोरै संसार जागोन नङा होमबा लोगोफोर गावनि फिसाजोखौ हिनजाव बायदि आखु बायदि बाहायबाय थायोब्ला मा जागोन दिनैसिम फिसाजोखौ बिलाइनायसिम बिराद खोथा बाथ्रा दंमोन दिनैसिम फिसाजोखौ संसार जानायनि लामायाव देखायलांनो थाखाय बिराद माने बेफोरखौ भाबिनांगौ बेफोरखौ माने बिफाफ्रा दिनैसिम माने बुजिनो हायाखै बेफोरबायदिबालाय मा समाज जागोन नङा होमबा लोगोफोर दिनैसिम बिफा गैया दिनैसिम बैफोरबायदि बिफाया माने फिसाजो गथ' गथाय जिखुनु संसारखौ मानो गाखोखो बा बुहुमाव मानो आगान होबोखो बेफोरबायदि माने गावसोरो माने जुनार आखुनि बायदि माने बेफोरबायदि बिफाफोरा माने बैफोरबायदि फिसाफोरखौ मानो खांखो नङा होमबा लोगोफोर बैफोरबायदि बिफाफोरा थायोब्ला माने समाजनि थाखाय एसे आनलायगे जायो संसार जाखानाय हिसाबै जिखुनु आफादगिरिनि नेहाथारिफोर थांनानै एसे बुजायना होनांगौ नङा होमबा थांना थानो थाखाय जोंनो माने जागा नांगौ बा थांना थानो थाखाय जों माने बिमा बिफा नांगौ नङा होमबा लोगोफोर गासैबो जोङो न'खर संसार दालांनायनि लाइफ दानायनि खोथा दं बेफोरबायदि बिफाफोरा माने फिसाजोफोरखौ थैनो होयोब्ला खारनो होयोब्ला जिखुनु माने बिस मुलि जानानै थैनो थायोब्ला माने बेफोरो बिफा जाया दै जेरै हमना ला बेफोर माने बिफा महरै माने गाज्रि जाथावा माने दै आं बेखौसो बुङो आरोना लोगोफोर आंनि बुंनायफ्राव मानसि गोरोन्थि जादोंब्ला आंखौ निसय बर' हारिनि फिसानानै गोरोन्थि जायोब्ला आंखौ निमाहा होबानो जाबाय दिनैनि सुंद' बिबुंथिखौ एसेयावनो फोजोबनोसै लोगोफोर सोरबा गोदानै फैयोबा चेनेलखौ साबस्क्राइब खालामना होदो लोगोसे साबस्क्राइब खालामखादाबा जेबो नङा आरो लोगोसे भिडिअखौ नायनो मोजां मोनबा लाइक खालामना होबानो जाबाय लोगोफोर दिनै भिडिअखौ एसेयावनो बर' हारि जिउल' जाथों